बिफाया दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ। बिब'आ माने दङ आरो न'आव। ओमफ्राय बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो। ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय नोंसा फंबाया महा थांखो। बिमानियावबो सोंबाय, बिमानियाथ' माथो गैया। ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय, गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो। मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो। गावनि बिमायानो गावनि फिसालाखौ गोदोनायाव दाननानै बुथारदों। नंगौ, ओरैबायदि दुखुनांथाव जाथाय। गावनि असे बिमाया गावनि फिसालाखौ मानि थाखाय बुथारखो? बिबो सोरो? जोंनि बर' हारि दै लोगोफोर। ओरैबायदि लासिसिं, ओरैबायदि दुखुनांथाव। जोंनि बर' हारियाव मोनसे नङा मोनसे जाथाया जागासिनो थायो दै। सोरखौबा गथ' थानाबो खारस'नहैनाय, गुबुनजों सोरबा बुथारलायनाय। जोंनि बर' हारिनि हिन्जावफोरा बिहारि, बांगाल, मुस्लिम सेंग्राफोरजों हाबा जाहैनानै बुथार जाजानाय ओरैबायदि खोनाबाय थायो जोंनि बे हारिनि मानसिफोरखौ। दा नोंथांमोना साननानै नाय, गावनि असे बिमायानो गावनि असे फिसालाखौ बोरै बुथारनो हाखो? फिसालाया जाहैबाय 5 बोसोरनिमोन। बे 5 बोसोरनि गथ'खौ गावनि बिमायानो मानि थाखाय बुथारखो? नोंथांमोना नायनानै ला। सोरबा सोरबाथ' बुंदों मोदाय हमदोंमोन खोमा, बेनिखायनो बिमायानो गावनि फिसालाखौ बुथारबाय। सोरबा बुंदों असे बिमा नङा बियो। सोरबा बुंदों बेनि गोसोआ अन्थाइ बिखा। सासे गावनि गथ'खौ जुदि बुथारनोब्ला बे मानो जोनोम होनायमोन? मानि थाखाय जोनोम होनायमोन गावनि असे बिमाया गावनि गथ'खौ? बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों लोगोफोर। नोंथांमोना नायगिरना ला दै लोगोफोर दै। आङो भिडिअखौ होलांखानोसै, बांद्राय बाथ्रा बुङा। बिथांमोननि जाथायाबा माबायदि जानाय, माने गावनि बिमायानो गावनि फिसालाखौ मानि थाखाय बुथारनाय, जोंथ' बेखौ बुंनांगौ खोथा गैया, नंगौना नङा लोगोफोर? नाथाय मिडियानि गेजेरजों गोबां गोसारगासिनो। बर'फोरखौ आं खावलायो, नै आरो हिन्दु सासे हिन्जावसाया गुबुन हारिजों बुथार जाजानाय आंनो मोनसे खौरां हरबाव दै। बे भिडिअखौ खौरांखौ आं बै मोनसे चेनेलाव होगोन। नोंथांमोना नायगिरना लाबासो बुजि मोनगोन दे लोगोफोर। जोंनि हिन्दु सिख्लाफोरा गुबुन जाथिजों मानो जुलि जायो आरो मानो बुथार जाजायो? जोङो गोबां खोनाबाय थायो, नै बर' हिन्जावफोरा मुस्लिमजों हाबा जाबायनो, नै जोंनि हिन्दु सिख्लाफोरा हारसा मानसिजों हाबा जाबायनो, बुथार जाबायनो, बेफोरबायदि गोबां खोनायो। गुवाहाटियाव बुथार जाजानायखौ ओरैबायदि मिनिदों। बेनिखायनो टेक केयार, गासिबो केयारफुल था। बर' हारि गासिबो बिदा फंबाय, बिनानाव गासिबो खावलायहरो, जाहाथे जोंनि बर' हारिया गुबुन हारिनि आथिङाव गादबनानै थाजाया। बेखौनो आं खावलायहरो। दा जों भिडिअखौ नायग्रोना लानोसै, बबे गामि बबे डिस्ट्रिक्टआव जानाय जाथाय जों नायग्रोना लानोसै। जों गिबियावनो फिन खेब बरायबाय जायफोरा सिनेलाव जायफोरा खालामना ला आरो बबे भिडिअखौ नायदों अननानै फोरमायहरलाय दै। समाज क'क्राझार, उदालगुरि, चिरां, बाक्सा, चिरांपुर, रङिया, राङापारा, तेजपुर गासैखौबो खावलायहरबाय। नोंथांमोना बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों जों दान्दिसे नायग्रोना लानोसै। बिमायानो गावनि फिसालाखौ मानि थाखाय बुथारखो दै, बबे गामियाव जानाय नायग्रोना लानोसै दे। नायग्रोनानै ला लोगोफोर। दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ। बिब'आ माने दङ आरो न'आव। ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो। ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय नोंसा फंबाया महा थांखो। बिमानियावबो सोंबाय, बिमानियाथ' माथो गैया। ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय, गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो। मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो। दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय, 5 बोसोराव हाबबाय। पुलिस फैदों। पुलिसाथ' सानै साथाम गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ, दाबो मोनफैथ'वाखै। मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों। बिफाया दुब्लियाव थांदों। दुब्लिनिफ्राय फैनानै फिसालाखौ नागिरदों। फिसालाखौ नागिरबा फिसालाखौ नुवाखै। इखि बिब' दङ, बिब' सासे दङ। बिब'आ माने दङ आरो न'आव। ओमफ्राय बिमायाबो दङ। बिमाया दुगैखांबायमोन जेनेबा आरो दुगैखांनानै न'आव दङ आरो। ओमफ्राय बिब'नियाव सोंबाय नोंसा फंबाया महा थांखो। बिमानियावबो सोंबाय, बिमानियाथ' माथो गैया। ओमफ्राय बिफाया गावनो नागिरबाय, गामियावबो नागिरनो थांबाय। ओमफ्राय गामियाव नागिरना मोनैनि एसे मोनाबायबो। मोनाबा टर्च लानानै न' खाथियाव नागिरबाय। न' खाथियाव नागिरबा थालिर बिफां सिङाव एकदम सन्देहाथ' दा बिमानि एसे साइक'लजिकेल इसु दङ होनना खोन्थादों। दा इखौनो बयबो सासपेक्ट खालामदों आरो।
दानि बैसोआ दा ओरैनो अनुमानिक हिसाबै अनुमान खालामनायाव 4 बोसोर बारबाय 5 बोसोराव हाबबाय पुलिस फैदो पुलिसाथ' सानै साथाम गोदोर अफिसारानो फैगासिनो दङ दाबो मोनफैथ'वाखै मोनफैसिगोन होननानै खोन्थाबाय थादों ঘটনাটো একচুৱেলি আমাৰ গাঁৱৰে হয় চ' এনেকুৱা হ'ল দেউতাক মানে পথাৰত গৈছিল দেউতাক পথাৰৰ পৰা মোটামুটি এপ্ৰক্স 5:30 মানত তেওঁ ঘূৰি আহিল ঘূৰি আহি তেওঁৰ নিজৰ ল'ৰাটোক বিচাৰিলে ছোৱালীজনী আছে ঘৈণীয়েকজনো আছে কিন্তু ল'ৰাজন নাই চ' ল'ৰাজন নাই ল'ৰাজনক বিচাৰিলে বায়েকক বিচাৰিব দিলে বায়েকেও বিচাৰিলে বিচাৰি নাপালে তাৰপিছত গাঁৱতো তেওঁ দেউতাকে বিচাৰি গ'ল পিছত দেউতাকে গাঁৱত বিচাৰিও নাপালে পিছত আহি কি হ'ল দেউতাকে এই কথা ঘৰৰ ওচৰে পাঁজৰে থাকিব পাৰে টচ এটা লৈ তেওঁ মানে ঘৰৰ আশে পাশে বিচাৰিলে পিছত দেখিলে পুতেকৰ মানে ডিঙি চিঙি আছে আৰু ওচৰত তেজ পুৰা বৈ আছে পৰিয়ালে এতিয়া দেউতাকে বিশেষকৈ মাকক সন্দেহ কৰিছে কাৰণ কিয় মাকৰ আল্টিমেটলি সাইকোলজিকেল ইস্যু এটা আছে তেওঁৰ ট্ৰিটমেণ্টো চলি থকা বুলি কৈছে কিন্তু আমি বিশেষ গম নাপাওঁ কেনেকুৱা কি হৈ আছে সেইটো প্ৰশাসনৰ মানুহ আহিছে এতিয়া আৰু কোনোবা এজন হায়াৰ অফিচাৰ আহিব তাৰপিছতহে চাগে তেওঁলোকে বাকী নেক্সট পৰ্যায়টো কাম কৰিব তেনেকুৱা আৰু